যে ত্রিপুরা মথানি উদ্যোগে जों सामान्य जों सिया रोङियानि बागै चिनि त्रिपुरा मथानि 12 तारिखो आष्टबल मादो जों महाराजा रिंमानि खयमुंबाय जों थानाय जों जतता जे जारा अक्रा चाक्रारो आशीर्वाद नामखौ जे जों सक्सेसफुल होंनातै जाते देरायातै थुनतायातै के बाधा बिघ्नयातै के जों 12 तारिखो जों थाङै सक्सेस के फाइमांनातै सबनो प्रथम को ओंखादे चिनि सभापतिनि अनुमति नागै ऐसी आसोर जायगा बाता उलाय आसोर नानी खापले सभा चिनि तातिनि बागै तिनि सभा कर्मीनि बागै जों सभापति जंजाखा चिनि रुवाजा महाशय अनंत बाबुनो जों 12 तारिख त्रिपुरा मथानि थांलाय जानाय बागै सब थेजाथायनि सानाय आसो कखल गया आसो कखबो गोबांनिया बा सासुकसे जों 12 तारिख रेलबाय थानानि रेल बारार नाय खुमलुंनि जारा एडिसि रंनि तंनाय फ्राव रेल बारार नाय जाबतीय जों साजानाय नंमानाय चिनि पकेट खरसा हिसाबै सागलांनाय जे थांनाय रक ओंखाय नगुनि थांनायनि बागै जों नगुनि अखानागाय चिनि पकेटनि रांबो थानाय जों महाराजा साका जे कोट तमा साका जों नकुनो दिन रां पिक्चार माया जे जारा त्रिपुरा सा खागोनां र खाबु गोनां र खागाम तंनाय र ब्रक्सा निजेनि पकेट खरसा बाय आगरतला थांनाय आगरतला थाङा आस्तबल मादा जों गेटारिं जे सानमं कायसा जों कोनो बीजेपी नि खिलाफ बुया आईपीएफ नि खिलाफ बुया सीपीएम नि विरोधिता बुया कांग्रेस नि विरोधिता बुया तृणमूल नि बुया कोनो आमार बांगाली नि बुया क्यों नि विरोधिता या चिनि सानमं कायसा ग्रेटर त्रिपुरा लैंड सो सानमं कायसा नि बागै जों 12 तारिख आगरतला आष्टबल मादा जों गेटारिं अंनाय सुबुन बागै जतन कोयो जे जतन खाबाक्सा त्रिपुरा सा थानसा के बिसागै जों जाते सक्सेसफुल के चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंड न जों साननाय मानो जों सबनो चिनि सिरि खुमा खरांनो दिल्ली दे जों सगै मानो सुबुन बागै महाराजा कोयो सो महाराजा कोय मनो नां जतन याफार जे जों थानसा के तंनानि चिनि त्रिपुरा मथा अंखादे कोय दिसे आसायमानि बो दुगिया खोबा ओंखाय कथ जन आंगो जे त्रिपुरा मथा कोनो सक्सेस मांग दाबि दावार मायाको कोनो नगर मायाको हुर माया कथ जन आंगियो जोंनो कोनो खाता सासरादि जों रमानानि समायको रमाया इनको समायको 2023 जों सिगांखाय पाल्टाय